आंनि फिसाला इदिल' नै दंफां गाखोबायो इयो नायसो माबायदि सालु गोलैया फानबाय नोगोरो फानबाय फाननानै जानो गोरोंसैनो गारिखौबो बारस'लायनो नोगोरो गोलैया आगलासो जेराव आं लाना होबाय मोनसे 10 थाखा हरलै कितने 20 रुपए तुमको 20 रुपए को मालूम है कैसा है 20 रुपया पैसा कैसा है मालूम है इधर आओ पिएगा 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 सही है आपका बच्चा है बीच में ऐसे 20 रुपया है सब पिएगा पिएगा हाँ बोलो पिएगा बच्चा को एक दे दो देगा देगा 20 रुपया देगा थुमफुफैजोब्बाय नै बिबायारिफ्रा आं फिसालानि समांगायसो हरनो नागिरदों आंनि फिसालायाबो इदि दङ इदिखे जा फाल्थु आंनि फिसालाया ओमफ्राय इदि फाननानै जानो रोङा बिबायारिफ्रा थांजोबा हनै अनोना बेबायदि सासे फिसाला दंने गावनि फिसालाया इदि फाननो रोङा जाहैदों बे गोलैयैनो माबायदि फाननानै गैखाया गोलैल'खा खुसि बिदि लोंदोंमोन नायसै यार बेसे बुजुसो मा बे गोलैखौ अननाय नुना माबायदि ज' फैदों बिबायारिफ्रा मा होनखो तेलुगु जाती नहीं चाहिए यार हमारे काम का नहीं हो पूरा है समाज सब पूरा सही में बैठ जाए स्कूल जाता नहीं क्या इतना छोटा ये भी देखो स्कूल पढ़ने का टाइम है ये क्या करवा रहे हैं फरायग्रा गोजा बिसोरो फरायनोसो समायो ओरैबायदि गोरलैफ्रा सालु जोंनि बर'नि फिसाफ्रा इदि रोंगोन मा स्टिकार फानबा बायदों नै मा बिसिबांनि गथ'नि माबालाय फावथेन फानो बेबो गैया नै 8-9 बोसोरनि गथ' बेलाय 7 बोसोरसोनिल' गथ' दा फैसा नुनायखाय खाथि फैबायलै नोंसोर हनै बेबो नै फिसाला ना नै फिसाला दा बेबो नै फिसाला बेबो ज्रावनो मबे तेलुगु गथ'नो तेलुगु जाति